दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरनि सायाव आरो लोगोसे बिसेसके जोङो 6.3 जाय क्ल'जआ भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे बेवहाय सुबिदा दङ आरो बेखौ लानानै दिनै आसाम गभर्नमेन्ट लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट आरोबाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया बे गोरोबथाजों सोमावसारारि आफादफोरजों लोगोसेयै मावफुंनायनि थाखाय बे मोनसे दिनैहाय थिरांथायाव दङ आरो बेखौ लानानै नाथायबा आसाम गभर्नमेन्टआव बिनि हेंथायै बा बिनि उल्थायै मोनसे डिसिसन जादों बा माइनर्स ओंखारदों जे आरोबाव खुनुदिन आसामाव भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय नंला होननाय दा बेखौ लानानै जोङो गभर्नमेन्ट अफ आसामखौ खावलायदों बा बुंदों जे बिथांमोना बिटिआर गोरोबथानि बेबादि हेंथायै थिरांथा लानाया बेयो थारैनो गनायजाथाव नङा आरो बिनि थाखाय दिनै जोङो खावलायगोन बिथांमोनखौ जे बे जाय डिसिसन बा माइनर्स बेजोंहाय जोंनि बिटिआर गोरोबथानि दफाया सोमोन्दो गैयैखौ बिथांमोना जोंनो थाबैनो फोरमायनांगौ एबा बिनि सायाव खामानि मावनाय जे आद्रा जाना दङ जे भेन्सार स्कुलनि प्रभिन्सियेलाइजेसननि कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि अलरेडि बिथांमोना बाजेटआव लाबोदों दा बे खामानिफोरखौ गोख्रै मावफुंनांगौ होननानै जों खावलायदों मानोना बे भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना बिटिआर गोरोबथायाव नांनायसेबां निड बेसिसखौ नायनानै जेराव फरायसालि नांथारगौ बा जेरावहाय भेन्सार स्कुलफोर दङ आरो बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनांगौनि थाखाय दिनै बे मोनसे थिरांथाखौ जोंनि बिटिआर गोरोबथायाव लाबोनाय जादों दा नंखायनो बे गोरोबथानि दफा बादियै जों मावफुंजानांगौखौ दिनै जोङो खावलायो आरो गले गले दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै सांग्रांथि होगोन बा मिथिहोगोन जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ खुनु बिटिआर एकर्डनि हेंथायै जेबो डिसिसन लानो हाया दा बेनिखायनो दिनै जोङो बेखौ मावफुंजानायखौ लुबैदों फारसेथिंजाय गुबुन गुबुन जोंनि बिटिआर गोरोबथानि माखासे आद्रा थानाय खामानि दङ बेयो सोलिगासिनो दङ जेरै गिदिरथार मोनसे थांखि हिसाबै जोङो बाउन्डारि एक्सपानसन बा अल्टारेसन अफ बाउन्डारिनि बाथ्रा दङ दा बावहाय गामि थाबोनाय सोसननांगौनि बाथ्रा दं बिटिसि गोरोबथायाव मोजां गोबां गामि थाबोदोंमोन आरो बेनिफ्राय दानि गोदानै एरिया इनक्लुसननि थाखाय सनितपुर बिश्वनाथ सिमलुगुरिसिम सोसननायनि मोनसे थासारि दङ आरो बेखौ लानानै कमिसनावबो गोख्रैनो खामानि सोलिगासिनो आरो बेयाव गासै थुलमुलै बे अल्टारनेसन अफ बाउन्डारिनि खामानिया मोजाङै सोलिगासिनो दं होननानै जों फोरमायो दिनै माखासे मोगा मोगि सम जाफैदों जाययाव आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ जि पलिसि लानाय बा इडुकेसननि जि पलिसि डिसिसन केबिनेट डिसिसननि जे डिसिसन बा बिथांमोननि फोसावनाय डिसिसन बादियै बर' बिजों बा बर' मिडियामनि जोंहा माखासे खहा जाथाव बिथांमोननि पलिसियाव दङ दा बेखौनो जों अबजेक्सन खालामदों जायाव बिथांमोनहा मिक्स मिडियाम थानाय बा सिंगल मिडियाम थानाय फरायसालिफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै डुवेल मिडियाम खालामनो नागिरनाय इंलिश मिडियामखौ अपसन होना लांनो नागिरनाय दा बेवहाय जोङो सोरगिदिं जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा खहा जागोनखौ नुहुरदों मानो होनबाबो मिडियाम कनभार्सन खालामनाय लोगो लोगो जोंनि ओनसोलफ्राव जों बर' बिजोंनि बा बे डुवेल मिडियाम इन्ट्रडाक्स खालामनाय लोगो लोगोनो बावहाय माखासे बर' बिजों बा असमिया बिजोंनि फरायसालिफ्राबो मिडियामखौ कनभार्सन खालामनानै इंलिसाव बारस्लायनो हागौ दा बेनि थाखायनो जों बेयाव मोनसे गिख्रंथाव थासारि नुदों आरो गुबुन माखासेया जाबाय आसाम गभर्नमेन्टआ मडेल स्कुल फोसावनायनि नामाव दिनै एमएलए समस्तियाव बा आदर्श बिधायक आदर्श बिद्यालय मोनसे समस्ति खालामनायाव समस्तिनि सिङाव मडेल स्कुल सायख'नो थिनदों बेजों लोगोसे साबसिन फरायसालिखौसो सायख'नो थिनदों दा बे फरायसालिखौ मडेलनि नामाव बिथांमोना इंराजि बिजों कनभार्ट खालामनानै सिबिएसइ कारिकुलामाव कनभार्सन खालामनो नागिरनायखौ जों हेंथा खालामो आरोबाव 10था फरायसालि मोनसे जिल्लानिफ्राय बिथांमोना सायख'नानै मडेल स्कुलाव कनभार्ट खालामनो नागिरदों आरो बेबो सिबिएसइ कारिकुलाम आरो बेबो इंलिश मिडियामाव बारस्लायगोन दा बेनिखायनो दिनै जोङो बेखौ अबजेक्सन खालामदों बा बेखौ होबथादों मानो होनबा बर' बिजों थांनांगौनि थाखाय असमिया बिजों थांनांगौनि थाखाय दिनै जोङो आसामाव गासै दल संगठना बर' थुनलाइ आफाद आसाम साहित्य सभा आसु आरो एबसु लोगो नांनानैबो गुबुन गुबुन फोरोंगिरि आफादफोरखौ जयै सावरायनानैबो दिनैहाय मोनदांबाय जे बेफोर गासै गभर्नमेन्टनि पलिसिया गोदान सोलोंथाइ खान्थिनिबो बेरेखा निउ एजुकेसन पलिसिनिबो बेरेखा दा बेनिखायनो दिनै बे मिडियाम कनभार्सन मडेल स्कुल कनभार्सन बे गासैनिबो सायाव जों हेंथा खालामो आरो फारसेथिंजाय बिथांमोना दिनैहाय इंलिश मिडियामाव मेथ्स आरो साइन्सखौ फोरोंनाय आरो बिजाबखौ खालि मेथ्स आरो साइन्सनिखौ इंलिसाव सेबखांनाय बे मोनसे थिरांथाखौबो जों हेंथा खालामो मानो होनबा दानि समाव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा मेथ्स आरो साइन्सखौ बर' बिजोंजों फरायनायावबो बिथांमोना डुवेल मोनसे बुजिनायजों फोरोंगिरिफ्रा इंलिशनिबो टार्मिनोलजिस बाहायनानै फोरोंफानाय जायो आरो बेखायनो जोंनि बर' आरो असमियायाव एसामिसजों बर'जों फरायनायावबो जोंहा इंलिश आरो मेथ्सआव बारा खहा गैया नाथाय दिनै बिथांमोना बे बिजोंखौ बे साबजेक्ट मोननैखौ
कनभार्ट खालायनानै इंलिसजों फोरोंनो नागिरनाय इंलिसनिल' बिजाब बर'नो नागिरनायाव जोङो बादा दङ मानो होनबा बेयाव जोंनि गासै मिडियामा एफेक्ट जागोन आरो बेनिखायनो दिनै जों बेखौ लुबैया फारसेथिंजाय जोङो नोजोर बोदों जे दिनै माने साबजेक्ट सोलायनानै एबा निउ एजुकेशन पलिसियाव जायाव दिनैहाय मिडियाम अफ इन्सट्राक्शनखौ निउ एजुकेशन पलिसिया गासैखौबो माने बिजाब सेबखांनायावबो डुवेल लेंगुवेजाव सेबखांनो हागोन होननानैसो फोरमायदों 9 आरो 10 नि मेथामेटिक्सखौ बिथांमोना बर'जों इंलिस होफानानै सेबखांनो हागोन बिजाबखौ बेखौ फोरमायदों नाथाय आसाम गभर्नमेन्टआ निउ एजुकेशन पलिसिनि हेंथायै बिथांमोना बिनि बेरेखा माखासे पलिसि लानायखौ जों नुदों मानो होनबा निउ एजुकेशन पलिसिया फोरोंनायखौ इंलिसनि जाथारनांगौ होननानै बुङाखै बिजाबा डुवेल लेंगुवेजनि जानो हायो होननानैसो बुंदों दा बिनिखायनो दिनै बिथांमोननि पलिसियाबो निउ एजुकेशन पलिसिनि हेंथा आरोबाव जोंबादि बर' बिजोंनि थानाय असमिया बिजों थानाय आरो गुबुन गुबुन बिजों थानाय फरायसालिफ्रा बेयाव खहा जागोन आरो बिनिखायनो दिनै जों बर' हारि हिसाबै थांना थानो लुबैदों आरो बर' हारिया थांना थानांगौबा जोंनि बिजोंनि फरायसालिया थांना थानांगोन जोंनि रावा थांना थानांगौबा बर' बिजोंनि फरायसालिया थांना थानांगोन आरो बिनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि जातीय आफाद हिसाबै बर' थुनलाइ जातीय आफाद हिसाबै बर' थुनलाइजों लोगो नांनानै दिनै जों गासै हारिनि जे रैखाथिनि थाखाय थांना थानांगौनि थाखाय जोंनि आइडेन्टिटिनि थाखाय जोङो जेसेबांखिनि बाथ्रा बुंनाङा मानो बेसेबांखिनि जोङो सरकारखौ हेंथा खालामनाङा मानो जोङो दिनै बे पलिसि डिसिसनखौ खुनुदिन मानिनो हानाय नङा आरो बिनिखायनो बर' हारिया अलखदाव गोलैनाय समाव जोङो दिनै मा राहा लानांगौ बेखौ दिनै जथायै जोङो सांग्रांथि मेल हिसाबै जोङो बिदा फंबाय रायजो राजानि गेजेराव जों बे बिथिंखौ सावरायनाय लादों।